BPF राजखान्थि हान्जाया जोबोदनो डिसिप्लिनजों सोलियो आरो दैदेनगिरिफोरखौ सन्मान होयो। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव हाग्रामा महिलारिया गावनि दोलोनि सायाव गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारिनाव खौरांगिरिया सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुनि फिनाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों एरैहाय। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि दोलोआ एबा BPF राजखान्थि हान्जाया जोबोदनो डिसिप्लिनजों सोलिनाय राजखान्थि हान्जा। जोङो बे समाव दैदेनगिरिफोरखौ मान होयो एबा सन्मान होयो होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। दल खूब डिसिप्लिन, एकजने एकजनक सन्मान दिए। UPPL निसिना নহয়, हि निजे खाय बेलेगक खाबु निदे। हाग्रामा महिलारि बिथाङा दाबि खालामना लादों जे बे समाव जोंनि दैदेनगिरिफोर बा बे समाव BPF राजखान्थि हान्जाया जोबोदनो डिसिप्लिनाव सोलियो। वर्कारफोरखौ एबा गावनि सोद्रोमाफोरखौ खामानि मावग्राफोर बिथांमोनखौ जों जोबोदनो सन्मान होयो होननानै बाथ्रा बुंथियो। जोबोद डिसिप्लिनाव सोलियो जोंनि राजखान्थि हान्जाया। नाथाय प्रमद बर' बिथाङा गावखौल' सिनायो, गावखौल' बिथाङा सानो आरो गावल' बिथाङा जायो। दैदेनगिरिफोरखौ बिथाङा बे समाव नाया आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरखौ बिथाङा सन्मान होआ एबा गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरनि थाखाय बिथाङा खामानि मावाखै। नाथाय BPF राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरखौबो खामानि मावो होननानै दाबि खालामना लादों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथां प्रमद बर'खौ गोबां बिथिंजों लानानै बे समाव सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे प्रमद बर'आ गावखौल' नायो, गावनि थाखायल' बिथाङा खामानि मावो, गुबुननि थाखाय खामानि मावा। नाथाय BPF राजखान्थि हान्जाया जोबोदनो डिसिप्लिनाव सोलियो आरो दैदेनगिरिफोरखौ सन्मान होयो होननानै दाबि खालामदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। दल खूब डिसिप्लिन, एकजने एकजनक सन्मान दिए। UPPL निसिना নহয়, हि निजे खाय बेलेगक खाबु निदे। এনেকুৱা নহয়, BPF তো এনেকুৱা নহয়, আমাৰ সবৰে সমান। সব জাতি জনগোষ্ঠীক আমি সমানে সন্মান কৰি আহিছোঁ, সমানে ডেভেলপ কৰি আহিছোঁ। বাছ প্ৰমদ বড়োটো কাকো চিনি নাপায়, হি নিজে খাই থাকিব, কাকো চিনি নাপায়, কাকো সন্মান দিব নাজানে। দল খুব ডিচিপ্লিন, একজনে একজনক সন্মান দিয়ে। UPPL নিচিনা নহয়, হি নিজে খায় বেলেগক খাব নিদে। এনেকুৱা নহয়, BPF তো এনেকুৱা নহয়, আমাৰ সবৰে সমান। সব জাতি জনগোষ্ঠীক আমি সমানে সন্মান কৰি আহিছোঁ, সমানে ডেভেলপ কৰি আহিছোঁ। বাছ প্ৰমদ বড়োটো কাকো চিনি নাপায়, হি নিজে খাই থাকিব, কাকো চিনি নাপায়, কাকো সন্মান দিব নাজানে। দল খুব ডিচিপ্লিন, একজনে একজনক সন্মান দিয়ে। UPPL নিচিনা নহয়, হি নিজে খায় বেলেগক খাব নিদে। এনেকুৱা নহয়, BPF তো এনেকুৱা নহয়, আমাৰ সবৰে সমান। সব জাতি জনগোষ্ঠীক আমি সমানে সন্মান কৰি আহিছোঁ, সমানে ডেভেলপ কৰি আহিছোঁ। বাছ প্ৰমদ বড়োটো কাকো চিনি নাপায়, হি নিজে খাই থাকিব, কাকো চিনি নাপায়, কাকো সন্মান দিব নাজানে।